दादगारि हाथिसार VCDC नि सिङाव बुद्ध धोरोमनि हाबाफारियाव दान्दिसे बाहागो लायो BTR नि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। दिनै गोथार बुद्ध पुर्णिमा आरो बे गोथार बुद्ध पुर्णिमाया बुद्ध दोरोङारियाव मोनसे मख'जाथाव फोरबो। बुद्ध पुर्णिमाया राजकुमार सिद्धार्थ गौतमनि जोनोमखौ गोसोआव खोख्लैयो। जाय उनाव गौतम बुद्ध मुङै मिथिजादोंमोन आरो बुद्ध धोरोमखौ गायसनदोंमोन। थिग बेबादिनो दिनैनि गोथार बुद्ध पुर्णिमा सानाव गासै मुलुगाव बुद्ध पुर्णिमाखौ फालिनाय बायदि दादगारि हाथिसार VCDC नि सिङाव थानाय बुद्ध धोरोमारिफोरा दिनैनि गोथार बुद्ध पुर्णिमाखौ फालिदों। दादगारि हाथिसार VCDC नि सिङाव दिनैनि गोथार बुद्ध पुर्णिमाखौ फालिनाय हाबाफारियावनो लोगोसे BTR नि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।